नारियल थांगा फैसा जाजों तो मान नहीं ब्ले पहले आम नर कान बै तिनर हायमानि जों तिनि अर फायमानि कारन खा जों जे कय पाइनि रक व्यवसा खानि रक आसिनि त्रिपुरानि कय आसामाव पारखाया आसामनि पुलिस बाय नारजागै दङ कासुजागै दङ आबुनि बागै जों कायसा अनुरोध सिनि त्रिपुरानि मुख्यमंत्री न जाहाथे सिनि त्रिपुरानि कय जों आसामाव पारंमानानि बागै जोंनो कायसा व्यवस्था खालायदों आबुनि बागै सिनि कायसा अनुरोध हंके आते कायसा अनुरोध हंके जों जे सिनि कय बुफां तंनाय रक जे बागान मालिक रक बरगो फालिनिया आबुनि बागै जों सिनि मुख्यमंत्री न हाय तैसा पैसि रक जों जाहाथे आ कय फाले सिनि नुखौ किसान निसा सलि दं माने आबो जों ताबो बेलायखेनो जों जाला खलायजा बेलायखेनो जों असहाय खलायजा आबुनि बागै सिनि मुख्यमंत्री न हाय कयजावा जाहाथे सिनि अ कय रक जाहाथे जों फाले सिनि नक नुखौ सालगै मानानि बागै आबुनि बागै बरगना आं पैसि रक कयजाव